हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि बिनोद नार्जारि इउटुब चेनेलाव फरायबाय बयखौबो दा आंनि दुगैखांनानै ओरैनो दं फार्स्ट दा आंनि ब्लगा जाबाय दा ओरैनो दान्दिसे ओरैनो गोलाव जायो आरो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर दा आंनि फिसाला नोंसिनो दिन्थिनो नागिरदों हिन्जावखौबो दिन्थिनो नागिरदों भिडिअ ब्लग खालामनाय जाबाय लोगोफोर दौरो बिदिब्ला नायलांदो लोगोफोर नै ओइलाय फिसालाय थाबायनो रोंहांबाय आजा आजा आजाया नै हाय हा हा होनदों गन सिखुदों गन नै बिदानि फिसाला फिसाजो सिख'लायदों गन गन सिख'लायदों आयै आंनावसो नांबाय नेयाबो नै हाय हाय होन हेलौ होनदो दे नै फिसालानो गाबदों नै लावथि नांगौ दा लावथि दै आजां थाबायदो ओरै थांलाय ओरै फैलाय थाबायदो ओइ रोनाव दे आजा आजा रोनाव हानिया आंखौ बिफाङाव बुदों नै ना आंखौ बिफाङाव बुदों बेखौ बुना नै मोनबायदों बेलाय बे सोर बे सोर जा मेंख्ला जाजोबखायो हायाव गेलेबाथाय सिखारद' हाय होनद' नै बे आजां बिमा नै आजां बिमा बेयो नै लाजिदोंनो ओइ बहा थांनो दिवानिफोर नैबे दिवाना बे थांबा बे थांफायो सानैबो समान जाबाय सानैबो थांबाय सासेबो थांबाय लामाथिं ओइ ओरै फै आयौ बोरो आयौ खारदोंसो इलाय आजा बिलाय आजा फैदा नै सासेयाबो दंफैनाय खिथुआव दंफैनाय नै सासेयाबो नै एलाय या हाय दे हाय होनद' हाय जोंनि बिदानि फिसाजो बैयो जाबाय आइ फिसाला दुगामारा जाथारबाय साला दुगामारा नै बे नांसै बे नाङो फैद' गोलै फै
फैदो याय मैला जोबथारो नै फैदो चलो फैदो आजा फैदो हाय होनदो दे हाय दोनदो हाय दोनदो लोगोफोर आंनि भिडिअखौ एखेयावनो दोनथ'नोसै बाय मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोर बिदिब्ला दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ